गिबियावनो आं खुलुमनाय बावहरबाय। आंनि मुङा बसन्त स्वर्गियारि, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि। दा थांनाय 2020 मायथाइनिनो सोलिबाय थानाय 2020 मायथाइनि जानुवारि दाननि 27 खालाराव बिटिआर सुक्ति जादों आरो बे सुक्ति जानायखौ लानानै जोंनि दुलाराय आसामनि गुबुन गुबुन बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो गोजोन लाबोनायखौ बरायदों आरो लोगोसे बे सुक्तिखौबो बरायदों आरो बयबो गोजोननायखौ दिन्थिदों। दा बेयाव आंबो सासे बिटिसि एबा बिटिआरनि सासे सुबुं हिसाबै बिटिआरखौ आंबो बरायो आरो लोगोसे बे बिटिआराव मा दङ, मा जागोन बेखौ लानानै आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों। जे गमामायैनो जोंनि बर'फ्रा गोबां बोसोर आन्दलन खालामबोबाय, जायनि थाखाय बिएसि सुक्ति जादों, बिटिसि सुक्ति जादों आरो थामथि बड' एकर्डआ जाहैबाय नै बिटिआर एबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बे बिटिआराव बुंनो थाङोब्ला बिटिआर जानाय लोगो लोगोनो जोंनि बर'फोरनि जिथु हाथियार जेंना बे जोबस्रांदों। जोंनि गेजेराव एनडिएफबिआ गोबां बोसोर बड'लेण्डनि थाखाय सोमावसारबोदोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेराव खायसे एबा रन्जन दैमारि ग्रुप, धीरेन बर' ग्रुप, गबिन्द बसुमतारी ग्रुप, संबिजित ग्रुप, बेबायदि ग्रुप जानायनि उनावबो थारैनो बाख्नायनांगोन जे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद, जायखौ जों आबसु होनना बुङो, अल बड' स्टुडेन्ट इउनियन, बिथांमोननि नारा नाथा नाजानायाव आरो बयखौबो एनडिएफबिनि गासैबो फेक्सननि दैदेनगिरिफोरखौ कनभिन्स खालामनानै बयखौबो खौसे लाबोनो हानानै बै जे थांनाय जोंनि जिथु बिटिआर सुक्तिया जाबाय, बेयो जोबोरैनो बरायथाव, गोजोनथाव आरो जोंनि थाखाय बुंनो थाङोबा दिनै हाथियारनि जि सोमावसारनाय एबा जोंनि गेजेराव गावजों गाव जिथु माने बेले बेजेमोन, सैलाय जादोंमोन एबा प्रखाखन एबा आसाम सरकार बा इन्डिया गभर्नमेन्टआ जोंनि बर'फोरनि सायाव, सेंग्राफोरनि सायाव जि माने बाजो नोजोर दंमोन, जायखौ नुयो बेखौनो एनडिएफबि होनना बुथारनाय, सिथारनाय, गावथारनाय आरो लोगोसे जेइलाव सोनाय, बे कालसारा दिनै गोमानो हमदों एबा गैया जाबाय। जायनि थाखाय जों दिनै गोजोन थासारि जोंनि गेजेराव सफैनो हादों। दा बेयावनो बै बिटिआर जानाय लोगो लोगोनो सानसुमैफोरा, गोबां रायजो राजाफ्रा सुक्ति खालामगिरिफोरखौ बरायदोंमोन आरो दाबो बरायो। मानो होनना बुङोबा बेहाय एनडिएफबिनि गासैबो दैदेनगिरिफ्रा सहि खालामदों, आबसुनिफ्रायबो सहि खालामदों। थामहिनबा जेसेबां जोंनि बर' बे बड'लेण्ड नागिरग्रा हान्जाफोर खौसे जानानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों। दा बेहाय जोङो बुंनो थाङोब्ला गोजोननाया नैबेनो जे जोंनि सिगांनि बिटिसिआव गासै बे एसेमब्लि एबा एमसिएलएनि जिथु समस्ति, बियो गासै 40 सिटमोन एबा 40ल'मोन। दिनै बिटिआराव 60 सिट जानायनि लामायाव फैबाय एबा बांसिनबाय। एरियायाबो बांसिनगोन आरो जिल्लायाबो बांसिनगोन। आरो बिनिफ्राय बेयावनो आरोबाव मोनसे खौरां जे जोंहा बर' रावा आसामनि लोगो मावख'आरि राव, थामहिनबा
एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै मोननायनि लामायाव फैबाय। जोंनि बर' बिजों एबा बर' रावा बर' मिडियामा सेपारेट डाइरेक्टरेट जानायनि लामायाव फैबाय। स्कुल कलेजफ्रा इउनिभार्सिटि माने बे प्रभिन्सियेलाइज जाजोबनायनि लामायाव फैबाय। बे गोहोखौ बे खाबुखौ मोननो हासिगोन। लोगोसे जे जोंहा जोंनि जायफोर बर' सेंग्राफोर जायफोरा शिक्षा दीक्षा गोनां लेखा फरा गोरों बिथांमोना मा आर्मी पेरामिलिटारि फर्स आरो पुलिस बेयाव रिक्रुटमेन्ट जानायनि खाबु फैबाय। बिनि अनगायैबो जि जोंनि बै हाजार हाजार मानसि जोंनि बे दावहायाव एबा जोंनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांदोंमोन बे मुंख्लं जानाय न'खरफोरा दिनै मा कम्पेनसेसन रां फाइनान्सियेल कम्पेनसेसन मोननायनि लामा फैबाय। आरो लोगोसे जोंनि जिथु एनडिबिडि केडारफोरा मा जागोन फाइनान्सियेल एक्स ग्रेसिया बिथांमोना मोनगोन पेमेन्ट मोनगोन। आरो बिनिफ्राय बिथांमोना जायफ्रा क्वालिफाइड बिथांमोना साख्रि बाख्रियावबो माने फ्रि ट्रेनिं मोनगोन होननानै सुक्तियाव दङ। बिनि अनगायैबो बे जोंनि सेंग्राफ्रा जायफ्रा लेखा फरा रोङा एबा क्वालिफाइड नङा बिथांमोनाबो बै सरकारनिफ्राय मा मोनगोन बे स्किम हमनानै बिथांमोना लन लानो हागोन स्किम हमनो हागोन। जेरै फिसारि पल्ट्रि फार्म बा बेफोरबायदिनो अर्गेनिक फार्म बायदि बायदि फार्म दङ। बैफोर फार्मावबो बिथांमोना माने स्किम हमनानै गाव थांनानै थानायनि राहाखौ लानो हागोन आरो बियो बे सुक्तियाव दङ। बिनि अनगायैबो जे जोंहा माखासे माने फरायसा बा इउनिभार्सिटि दं जाय इउनिभार्सिटिया दिनै UN ब्रह्म माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि स्पर्ट्स इउनिभार्सिटि सेन्ट्रेल स्पर्ट्स इउनिभार्सिटि दङ। आरो बेबायदिनो अर्गेनिक इउनिभार्सिटि दङ। इन्दिरा गान्धी नेसनेल ट्राइबेल इउनिभार्सिटि दङ। आरो बेनि अनगायैबो NIT दङ। गोबां बेबायदि इनस्टिटिउट दङ शिक्षानि थाखाय गोबांथार दङ। आरो बिनि अनगायैबो माखासे इनफ्रास्ट्राकचार दङ जाय इनफ्रास्ट्राकचारफ्रा बुंनो थाङोब्ला नैबे अरुणाचल बायदि आबुं रायजो जों आसाम बादि आबुं रायजो फुल स्टेट आरो बेबायदिनो नागालेण्ड स्टेट बेफोरबायदि जायगायावबो एखे लोगोयैनो मोनब्रै इउनिभार्सिटि दाबो गैया। जायफोर आबुं स्टेटआवबो आबुं रायजोआवबो दिनै गैयाब्ला दिनै बिटिआरखौ जों मानो बराया मानो जों गोजोना। बिटिआराव बे बिटिआरनि माखासे आयदा आरो दफाफोरा जि होनाय माखासे आयदा आरो दफाफोरा आबुं जुदि जाफुंजोबोब्ला सानसे समाव माने आबुं स्टेट मोननायनि खाबु एबा स्टेटासा फैनानै दङ। बेनिखायनो जोङो बोसोरबा एबा 10 बोसोरनि उनाव लासैनो जोङो स्टेट मोननायनि लामायाव फैखानानै दंसै। बेनिखायनो आं सासे बे ओनसोलनि माने बर' हारिनि दैदेनगिरि सामाजिक मावथि बा बिदिनो गोबां माने अनुस्थान फसंथानफोरजों माने बे नांथाबनानै दङ। दिनै 40 बोसोरानो जों सामाजिक खामानियाव दङ। बे हिसाबै जों सासे बर' सुबुं हिसाबै जों अरायबो बरायो आरो बरायबोदों आरो बेखौ जों साबजादों। मानो होनना बुङोबा बेयाव लेन्ड राइट्सबो दं। बेयाव जोंहा हानि मोन्थाय दं माखासे आयेन दं जेराव माने एडमिनिस्ट्रेटिभ पावारखौ जों मोननो हादों। बे सुक्तियाव दं एडमिनिस्ट्रेटिभ पावार फाइनान्सियेल पावार दङ अथरिटि दङ डाइरेक्ट फाइनान्सियेल पावार दङ। बेनिखायनो बेफोरबायदि एपइन्टिं अथरिटि दङ जेराव जोङो SPDCखौबो सामलायनो हायो। जेराव जोङो प्रखाखथिखौ लाबोनो हायो गावनि सेल्फ जिथु माने एडमिनिस्ट्रेटिभ बेखौ जों जिथु लाखिनो माने बे मोनदों। बेनिखायनो बेफोरखौ जुदि जों मोजाङै जुदि बाहायोब्ला बयबो जों खौसेयै माबायोब्ला अब्लाना जोङो माने जौगानो हायैनि खुनु ओंथि गैया। जों जौगालांनो हागोन आरो लासैनो
सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआबो बेखौ रिकगनाइज होगोन होयोब्लानो जेरै गुबुन गुबुन स्टेटफोरा सिगाङाव बिथांमोनाबो अट'नमास काउन्सिल अट'नमास माने बे स्टेट बेफोरबादिसोमोन बेखायनो बिथांमोनाबो फुरनांगौ जाथ'वाखैमोन बै समाव मेघालयआव दिनै दङ मेघालयआव दिनै बिथांमोना काउन्सिलबो दं अट'नमास काउन्सिलावबो बिथांमोना इलेक्सन गेलेयो दाबो बायाखै सिगां बिथांमोना खासिया डिस्ट्रिक्ट जयन्तिया डिस्ट्रिक्ट आरो गार' डिस्ट्रिक्ट बे गार' हिल्स डिस्ट्रिक्ट बे मोनथाम डिस्ट्रिक्टखौ लानानै बिथांमोना अट'नमास माने काउन्सिल मोनदोंमोन आरो बेबो बिथांमोना बायजायाखै दाबो बियो इलेक्सन जायो ओमफ्राय स्टेटनि थाखाय एमएलए सेगमेन्टनि थाखायबो मेघालयआव माने स्टेटनि थाखाय बिथांमोना माने इलेक्सन जायो अब्ला जोंनो दिनै बिटिसि दं दिनै जोंहा बिटिसिनि जायगायाव दिनै बिटिआर जाबाय बे जोंहा देनां जुदि बुङोबा 6 सिडुलनि प्रभिजनाव बे काउन्सिलाबो थाथों ओरैनाबो काउन्सिलाबो थानो हागोन ओमफ्राय स्टेटबो जाहैनो हागोन बेनिखायनो बेयाव जेबो गैया होननाय बाथ्रा जायफोरा दिनै साफा सानै जोंनि एसे लेखा गोरोंफोरानो मा जाहोनाव बिटिआरआव जेबो गैथारा जेबो नङा बियो माने माबा बे मा होनो जेरक्स कपि बायदि बायदि होननानै खोनानायखौ जों दुखु मोनदों मानो होनना बुङोबा बे जाबाय खाबु फलानफोर बुंनाय खाबु फलानफोरा बेबायदि बाथ्रा बुंफ्लानानै मा मानसिफोरखौ फुलायनो नागिरदों नाथाय रायजो राजाफ्रा सामोल जानाया गाहाम रायजो राजाफ्रा थियारि जानाया गाहाम बै बुंग्राफोरनि बाथ्राजों जोंनि बे सुक्ति जानायनि जिथु लेखा बिलाइ सुक्ति बिलाइ बेखौ नायो बेखौ बयबो जुदि नायोबानो रोखा जागोन जे बिटिआरआ गमायैनो बै माने खाबु फलानफोरा बुंनाय बादि जे बियो जेरक्स कपिल' ना बियो माने गमामायैनो मोनसे सुक्ति जायनि थाखाय दिनै स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सानै उइटनेस दं सर्बानन्द सनवाल चिफ मिनिस्टारा बे सुक्तियाव साखि हिसाबै उइटनेस हिसाबै माने माबा सहि होदों आरो बिदिनो सासे एकदमबारे माबा माने फाइनान्सियेल मिनिस्टार बिथां बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो सिगनेटरि बिथाङाबो उइटनेस आरो जोंनि बिटिसिनि बै समनि बिटिसिनि चिफ मानब गेदेर बिथां मोनसे बे हाग्रामा महिलारि बिथाङाबो बिटिसि गभर्नमेन्टनि जानानै चिफ हिसाबै बिथांबो सिगनेटरि बिथाङाबो उइटनेस होमब्ला दिनै बिथांमोना मेगन दंना गैयामोन बिथांमोना नायदोंना नायाखैमोन दिनै एनडिएफबिनि बै दावहारु जोहोलाव दैदेनगिरिफ्राथ' बिराद लेखा गोरों बिथांमोनहाबोथ' नुदों बिथांमोना नायदों बिथांमोना नायनानैसो सहि खालामदों होमब्ला बेखायनो जे बे बिटिआरआव जेबो गैया होननाया बियो माने बे रायजोफोरखौ ओरैनो माने खैफोदाव खोलैनाय एबा बांसावनायनि बादै जेबो जाया बे मेगन सानायनि बाथ्रासो फैदों दा बिनिखायनो आं रायजोफोरखौ खावलायो जे जोंहा बिटिआरआ मोजाङै बयबो अनसायनांगौ गनायनांगौ आरो बिनिफ्राय जों मोजाङै खौसे थालायनानै मोजां सरखारजों दानानै गोग्गो सरखार दानानै बे बिटिआरखौ सालायनो बिटिसिनिफ्राय बिटिआर जानाय जि माबा बेनि गासैबो आयदा आरो दफाफोरखौ मावफुंनोब्ला गोग्गो मावथि गोग्गो सरखार माने करापसन गैयि सरखार नांगोन आरो बैफोरखौ मोजाङै नांनानै स्टेट आरो सेन्ट्रेलजों बुंनानै पार्ट बाय पार्ट लाबोनानै मावफुंनो हानाय खामानि मावनो थाखाय मोजां दैदेनगिरिनि गोनांथि दङ बेनिखायनो बेफोरबादि जायोब्ला बेफोरबायदि जों जुदि रायजोफ्रा सायख'योब्ला मोजां सरखार जुदि सायख'योबा मोजां दैदेनगिरि सायख'योब्ला आरो बै सायख'जानाय दैदेनगिरिफोरा बिटिआरनि मोनफ्रोमबो माने दफाफोरखौनो मावजोबोबा मावफुंबोयोब्ला जोङो सानसे समाव आबुं बर' रायजो मोननायनि लामाया दङ बेखिनिखौनो आङो सासे माने बे बर' सुबुं जानानै बिटिआरनि आङो रायजोफोरनि सेराव माने बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो